एक्टिं खालामदों बियो दुलाराय बर' फरायसा आफादनि थानाय समाव बे समाव जों हमदांनो हायासै बेखौ इउनिभारसिटि बानायनो होन्दोंमोन अहा इउनिभारसिटिया प्रमद बर'आ साख्रि होनो होन्दोंमोन अहा साख्रि आरो इउनिसेक्स सेलुन एबा बिउटि पार्लारनि गिदिर गिदिर फोसावथाय खुलिनायफोरखौ बन्द' खालामनांगौ मानो होनबा बेजोंबो जोंनि समाजनि माखासे माबाफ्रा माने गाज्रि गोहोम गोग्लैयो बेनि थाखायनो बिथांमोनहाबो बेखौ नोजोर होनांगौ समाजनि सायाव आरो समाजखौ फोसाबनो थाखाय बिथांमोनाबो खामानि मावलांनांगौ। खुलुमबाय रायजोफोर गिबियाव फिथांखि ब्लग इउटिउब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। रायजोफोर दिनै आङो बिटिआर आवहाय जेबो गैया होनग्रा सुबुंफोरनि थाखाय भिडिअ लानानै फैदों। दा बिनि सिगांनो आङो मोनसे भिडिअनि सोमोन्दै बाथ्रा बुंनो सानदों। नोंथांमोना नुखादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय माखासे आइजो आफादा प्रेस मिट खालामनायावहाय मा बाथ्रा बेखेवदों। माखासे बाथ्राखौहाय आङो मोजां मोनदों, नाथाय माखासे बाथ्राया ओरैबायदि बिथांमोना रं डिसिजन लादों बेखौहाय आं नुनानैहाय आङो बिथांमोननि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों रायजोफोर। बिथांमोना गाज्रि मानसिखौहाय फोसाबनो थाखाय इउनिसेक्स सेलुन आरो बिउटि पार्लारखौ बन्द' खालामनोहाय बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना खोनादों। नाथाय आं बेखौनो बुंनो सानदों इउनिसेक्स सेलुन बिउटि पार्लार गैयाब्लाबो गाज्रि मानसिया गाज्रि जाखायो। दा इउनिसेक्स सेलुन बिउटि पार्लारा मोनफा मोनफा रायजो राजानि गेजेरावहाय बिजनेस जागायजेननायसो रायजोफोर बियो मोनथिबाय दा बिथांमोननि गोसोआ सोरनिबा जाखांफुनायखौहाय थांखिनानैहाय मेगन सानानै सिफायनानै होनायसो जागोन होननानैहाय आं सानदों रायजोफोर। जाहोना जाहैबाय जोंनि बर' जायफ्रा ओरैनो बेखार थानाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर खामानि दामानि रोङा नै बैसोरबायदि सुबुंखौहाय बेबायदि दखानफ्रावहाय खामानि फोरोंनानैहाय गाव गावनि न'खरखौहाय सालायनायावहाय मदद होयो। इउनिसेक्स सेलुन आरो बिउटि पार्लारफ्रा मोनफ्रोमबो देशआव नोङो थांनानै नायहै जेरावबो गावबा गावनिनो इउनिसेक्स सेलुन बिउटि पार्लारा दंजोबो। आरो इउनिसेक्स सेलुन बिउटि पार्लारखौहाय मानो खुलियो? बेखौहाय जाहैबाय गाव गावनि देहा मोदोमफोरखौहाय साब सिखोन लाखिनो थाखाय ग्रुमिं स्टेन्डार्डनि थाखाय बेखौ खुलिनाय जायो। दा इउनिसेक्स सेलुन बिउटि पार्लारजों दे मानसिया गाज्रि जादों बियो माब्लाबाबो जानो हाया रायजोफोर। दा बिनिखायनो आं सानदों बेफोरबायदि बिजनेस जागायजेननायफोरखौहाय नस्थ' खालामनानै होनो साननायनि अनगायै नोंसोरो जुदि हायोब्ला जाय जाय मानसिया गाज्रि गाज्रि भिडिअ दिहुननानै गाज्रि गुबुन हारिफोरजोंहाय थांफानानैहाय गाज्रि जादों नै बैसोरबायदि सुबुंखौहाय नोंसोरो थांनानै बुजायहै। बिसोरबायदि मानसिखौ बुजायहै। नाथाय सोरबा सासे मालिकनि जे बिजनेस जागायजेननाय बेखौ लानानैहाय माब्लाबाबो नस्थ' खालामनानै दाहो। गंसे सेलुनाव खमब्लाबो साथाम साब्रै मानसि नांगौ जायो। दा बे साथाम साब्रै मानसिनि गेजेरजोंसो मोनसे सेलुनखौहाय सामलायनो हायो जुदि सेलुना मोजांब्ला। आरो जुदि सेलुना मोजाङैनो बिजनेस जायोब्ला बे सेलुनावहाय खमब्लाबो 6 जन 7 जन 8 जन मानसि नांगौ जायो। अब्ला मोनसे न'खरखौहाय बे सेलुना गावजों लोगोसे गुबुन न'खरखौबो सामलायनो हानाय गोहो थायो। होमब्ला नोंथांमोना बेबायदि बुस्थुखौसो दिनैहाय बिजनेसनि लाइनखौसो बन्द' खालामनानै होनो नागिरोब्ला माबोरै जानांगौ जाखो दे? आंनि मथेब्लाथ' जोबोद रं बियो। दा नोंथांमोना आंखौ मा साननो बे नोंसिनि सायावसै। नाथाय बे बाथ्राखौ बुंनायनि थाखाय आंखौ निमाहा होब्लानो जाबाय चिरां जिल्लानि आइजो आफादफ्रा। दा बेखायनो आं बुंदों आइजो आफादफ्रा जुदि गोहो दङब्ला नोंथांमोना गाज्रि मानसिखौसो नागिरनानैहाय नोंसोरो सासन होनांगौ। बेबायदि मालायनि बिजनेस मावनानै जाखांफुनाय दखानफोरखौहाय सिफायना होनोहाय माब्लाबाबो साननो नाङा। जों नुदों रायजोफोर जोंनि बिटिआरआव थानाय बर' रायजो राजाफोरनि गेजेरावहाय जेसेबांनाखि ओरैनो बेखार थानानै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ, फराया माया ओरैनो गोग्लैसोनानै दङ, माखासे सुबुंफ्रा गुबुन गुबुन देशआव फैनानैहाय गाव गावनि न'खरखौहाय फोसाबनानै लानाय। जोंनि चिराङावल'सो खम, नाथाय उदालगुरि जिल्लानि जे ओरैनो बेखार थानाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना गाव गावनि न'खरखौहाय गुबुन गुबुन देशआव थानानैब्लाबो फोसाबनानै लादों रायजोफोर। मोजाङा मोजांखा, गाज्रिया गाज्रिखा। दा बेनिखायनो आं सानदों बेबायदि डिसिजन लानाया मोजां नङा। ना मा बुंदों रायजोफोर?
ना मा बुङो रायजोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्टआव फोरमायहरब्लानो जाबाय। दानिया फैदो जोङो बिटिआरआवहाय जेबो गैया होनग्रा सुबुंनि सायावहाय जोङो फंनैसो एसे बाथ्रा बुंनि रायजोफोर। जुदि बिटिआरआवहाय जेबो गैयाब्ला बिटिआरआ 2020 मायथाइनिफ्राय जे एकर्ड जाजेनदों बेनिफ्राय लानानै बर' हारिया मानो गोजोनै आराम रंजा बाजा संसार मोनजादों। बिटिआरआवहाय जेबो गैयाब्ला सुपार 50 बायदि बिथांखिखौ लाबोनानैहाय माब्रै बर'फोरनि गेजेरावहाय दिनैहाय गिदिर गोलाव मानसि बानायनो हादों। बिटिआरआव जेबो गैयाब्ला हानि फाथाखौहाय मारै होखो। बिटिआरआ जेबो गैथाराब्ला 132 जे नेशनेल डुरान्ड काप बेफोरखौ माब्रै बानायखो। जेबो गैयाब्ला अब्ला मानो नलेज फेस्टिभेलफोरखौ खुंनो हाखो। मानो लाइमोनफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावबाय थाखो। बेखायनो आं बुंदों प्रहलाद ब्रह्म, कास्टम बसुमतारी, बिक्रम दैमारी नोंथांमोना लेखा गोरों नाथाय लेखा गोरोंब्लाबो नोंसिनि लेखा गोरों जाम्बा आखल आखुखौहाय गाव गावनो दिन्थिनानै लागासिनो दङ। नोंसोरो पलिटिकल केरियारनि थाखायनो रायजो राजाफोरखौहाय आन्दायहोनो नागिरबाय थादोंना। नायलांबाय था नोंसोरो बिटिआरआव मा दं मा गैया अब्लानो नुलांगोन। आरो माखासे मानसिफ्रा एनडिएफबिनि थाखाय खोथा लानानैहाय एनडिएफबिफोरजोंहाय पलिटिक्स गेलेदों नङा होनब्ला रायजोफोर। सासे सानैयासो सानदों जानो हागौ नर्मालि एनडिएफबिफोरखौहाय जेलनिफ्राय सरकारा बख'नो हायो होननानै। नाथाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ मा आयेन खानानै दोनदों बेफोरखौथ' जों मिथियाना। जायफ्रा मावदों बिसोरसो मिथिगौ। आरो आं कमेन्ट्सफ्राव नुनो मोनदों नैबे दानि जे एनआइए केसनिफ्राय उइथड्र खालामदों 3 बेक्तिखौहाय एक्स एनडिएफबिनि बिथांमोनखौहाय नैबेखौहाय प्रमद बर' सारखौहाय क्रेडिट लानो नागिरदों होननानैहाय कमेन्टआव माखासे मानसिफ्रा होदों। बेफोरबायदि मानसिया जाम्बाखा। दा सरकारा मदद खालामाब्ला सोर लयार बिलाय बबे उकिल बिलाय इसेबां गिदिर केसखौहाय उइथड्र खालामनो हाग्रा। सरकारा मदद खालामनायनि थाखायसो दिनैहाय बै लयारफ्रा उकिलफ्रा बिसोरखौहाय केसनिफ्राय उइथड्र खालामनो हादों। ओरैबायदि जाम्बा नुखादों आङो सोरखौबा सोरखौबा जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय मोनथिनानैबो मोनथियै बायदि नुनानैबो नुयै बायदि बाथ्रा बुंगासिनो दंखायो। पलिटिकल केरियारनि थाखायनो रायजोफोर मिथिबाय दा। कास्टम बसुमतारीया सासे गलाघाट जिल्लानि बियो सासे थागिबि बियो। नाथाय बे मानसिया जोंनि बर'फोरनि चिरां जिल्ला क'क्राझार बाक्सा गसाइगाव अदालगुरियाव फैनानैहाय बर'नि गामि गोथौआव थानाय रायजो राजाफोरखौहाय थगाय थगाय भट लानो थाखाय सेस्था खालामबाय थादों मिथिबाय। हायोब्ला नोंसोरो कास्टम बसुमतारीखौहाय सेन्देलनि माला गानहो। अब्लानो बर'फोरनि समाजावहाय इसेबां गुबुंले बारहावाया बारनाय नङा रायजोफोर मिथिबाय दा। कास्टमा मा सानदों बिपिएफनिफ्राय एमएलए एमसिएलए माबा मोनसे बिबान मोनगोन खोमा साननानै कास्टम बायदि सासे लेखा गोरों जाम्बाया बिपिएफखौ सापर्ट खालामनानैहाय नंखाय बाथ्राखौनो फोसावनानै होदों। बिटिआरआव जेबो गैयाब्ला मारै जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय सान्ति गोजोना फैखो। जोंनि दावहारु एनडिएफबि बिदा फंबायाबो बे थासारिखौनो नागिरदों रायजोफोर मिथिबाय दा। गोजोनखौनो हास्थायदों। जुदि बिथांमोना सारेन्डार जायामोनब्ला एकर्डखौहाय सुक्ति खालामामोनब्ला जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय ओरैबायदि असान्ति थासारिया दासिमबो थाबाय थानायमोन। दा बेसेखिनिखौ मानो बुजिनो रोङा जोंनि बर'फ्रा। आंथ' लाजिनायसो मोनो जोबोद लाजिनाय मोनो आङो। सोरबा दैदेनगिरिफ्रा एनडिएफबिनि मानसिफ्रानो मिथिबाय दा बिथांमोनावनो सोरबा बिटिआरआव जेबो गैया होनग्रा दङ। दा बिसोरनो सुक्ति खालामदों। ओमफ्राय आं नुदों माखासे जायफ्रा अनसुंथाइ मोनाखै जायफ्रा रिहेबिलिटेसनफोरखौ मोनाखै नै बिसोरबायदि मानसिया जानो हागौ बै जोङो नुखादों धीरेन बर'आ जेरावहाय सरकारजों गोरोबनो रोङाखै। माखासे एनडिएफबिफोरनि लिस्टआ बे खौसे गैलायैनि थाखायनो गोग्लैसोनानै दङ रायजोफोर। थेवबो दानि बिटिआरनि सीएम प्रमद बर' सारा
हर सान नाजासे नाजानायावनो जोङो नैबे 2025 मायथाइनि जे 31 जानुवारि ओइ दिनखालि जोङो आरोबाव 7 गेजेरावहाय 3खौहाय NIA केसनिफ्राय उइथड्र खालामनो हानायखौ जों नुनो मोनदों। अब्ला बेफोरो सरखार मदद खालामाला सोर खालामनांगौ? सरखार मदद खालामाला बबे लयार बिलाइ रायजोफोर एसे साननो हनो गोरों जाब्रा खोथाफोरखौ साननानै बुं। कास्टमाथ' सासे पलिटिकेल केरियार बियो, मिथिबाय दा? बिथांनि थांखिया हाग्रामा महिलारि सारनि 17 बोसोर जे रायजो सालायनानैहाय फैसा बुथुमनानै दोननाय नैबेखौहाय बिथाङा थेर बेथेर खालामनो थाखायसो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय भाषण होबाय थादों, मिथिबाय? बेनिखायनो कास्टम बसुमतारिनि बुंनाय रावाव रावबो दा गोजाव। एनडिएफबिफ्राबो सासेनि उनाव सासे गलांगासिनो दङ। बिथांमोननि अनसुंथायाबो होलांबाय थाजागासिनो दङ। जोङो नुगासिनो दङ। मोनसेनि उनाव मोनसे गासिबो जालांजोबगोन बियो, मिथिबाय दा? बेनिखायनो धैर्य हमनाय होननाया थानांगौ बर'नावहाय। जोंनि बर' हारिनियावहाय बांसिन असान्तिखौ जों नुगासिनो दङ, गुबुन हारियाबो नुगासिनो दङ रायजोफोर। दा बेखायनो आं सानदों कास्टम बायदि सासे मानसिखौ बर' हारिनि रायजो राजानि गेजेराव प्रेस मिट खालामनो थाङोब्ला सेन्देलजोंसो खुबैनांगौ बिदि मानसिखौ, मिथिबाय दा? बिथाङा लेखा गोरों, नाथाय बिथांनि साननाया जाम्बा। दिनै हाग्रामा महिलारिखौहाय बिथाङा धंस खालामना होसिगोन रायजोफोर। स' रायजोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो। आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। गोजोन्थों बर' हारि। जय जाथों, जय बर' हारि।